हालेलुया, इसोरा बाख्नायजाथों। गिबियावनो इसोरखौ जोबनो हामबायैनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जय मासि। आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै। आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव। खृष्टजों अनसायग्राफोर, मा दिनै नोंथाङा गोबांथार दुखु जानानै दङ नामा? सानदों जानो हागौ, आंखौ रावबो अना, आंखौ रावबो बेबायदिनो हेफाजाब खालामा होननानै गोबांथार दुखु जादों जानो हागौ। खृष्टजों अनसायग्राफोर, फै दिनै जोङो इसोरनि गोथां बोसोनखौ जोङो नायनि। दिनै इसोरा नोंथाङा आरो आंजों मा रायज्लायनो नागिरदों, जोङो नायनि। रमारियानि chapter 8 verse 31, बेयाव बुंदों, अब्ला बेफोरनि थाखाय जों मा बुंबावनो? इसोरानो जोंजों दंब्ला सोर जोंनि जेंना जानो हानो? जिसुनि मुङै आमेन। खृष्टजों अनसायग्राफोर, बेसेबां मोजां इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय। जानो हागौ दिनै नोंथाङा नोंथांनि लाइफआव गोबांथार बुंदों जे आंनियाव गोबांथार गोबां मानसिफ्रा जेंना गसंनानै दङ, गोबांथार मानसिफ्रा आंखौ मोजां मोना, गोबांथार मानसिफ्रा आंखौ सिथारनो नागिरो, गोबांथार मानसिफ्रा आंखौ बेबायदिनो गोबांथार रायो होननानै गोबांथार नोंथाङा गिनानै दङ जानो हागौ। खृष्टजों अनसायग्राफोर, बेसेबां मोजां दिनै जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय। दिनै इसोरा नोंथां आरो आंखौ बुंबाय, जेब्ला दिनै इसोरा नोंथांजों लोगोसे थागोन, सोर मानसिया नोंथांनि जेंना गसंनो हागोन? खृष्टजों अनसायग्राफोर, बेसेबां मोजां दिनै इसोरा नोंथां आरो आंखौ दिनै बियो अनबाय। दिनै नोंथांखौ बियो अननायखाय दिनै सोर मानसिया नोंथांनि जेंना गसंनो हागोन? खृष्टजों अनजाग्राफोर, दिनै नोंथाङा बिसास खालामदो, दिनै नोंथाङा बिसास खालामदो, खृष्टजों अनजाग्राफोर। मानोना दिनै जिसुआ नोंथांजों लोगोसे दङब्ला दिनै नोंथांनि जेंना सोर गसंनो हागोन? खृष्टजों अनजाग्राफोर, फै दानिफ्राय लानानै फोरबुनियाव अरायसम नोंथाङा गाबज्रिदो। दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा फोरबुखौ गाबज्रिदो। दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा बाइबेलखौ फरायदो। खृष्टजों अनजाग्राफोर, नोंथारगौनि इसोरा नोंथांजों लोगोसे थाफ्लायगोन। आङो बेखौनो बुंनानै फोजोब्बाय। जिसुनि मुङै आमेन। नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों। आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै लादो। आरो नोंथांमोननियाव माबाफोर रिकुवेस्टफोर दङब्ला कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामनो हागोन।